जोंनि बर'नि पर्टेल निउज मेडियानिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो 7 तारिख फेब्रुवारि 2022 आव जोङो बड'लेण्ड सिमेट्रि बेवहाय गोबां जोंनि भारतनि बर' लाइमोनफ्रा दिनै ज' जानानै गोबां जोंनि बर' हारिनि समायसाफोरनि सायाव जों सावरायदों। दा समायसाफोरनि सायाव सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे समायसाखौ जों डिसिसन लादों दि जोङो दिनै जोंनि बर' हारिया दिनै गोबां खैफोद अलखदाव गोग्लैनानै दं। दा बे खैफोद अलखदनि समायसाखौ जोंनि बर' सिभिल ससाइटि बर' संगठनफ्रा दिनै रावबो दिनै इस्यु खालायाखै। दिनैनि समाव दिनैहाय बे समायसाखौ जोङो बर' लाइमोनफ्रा बर' युथ्सफ्रा दिनै नायनानै थानो हायैयाव एबा बे जाथिनि समयसाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोनो हमनायाव जोङो बर' लाइमोनफ्रा ज' जानानै जों मोनसे डिसिसन लादों। बे डिसिसनानो जाहैबाय दि जों गोदान मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय जोङो दिनै आलादा जोंनि न'खर दानाय, आलादा रायजो सोरजिनाय, जोंनि राव हारिमु थामोन्थानि मोन्थाय मोननो थाखाय, जोंनि उदांस्रि मोननो थाखाय सोमावसारफिननो जोङो दिनै गोदान फरायसा आफाद दानाय जादों। आरो बेनि मुंखौनो जोङो बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बर' माहारियारि फरायसा आफाद जों शर्टै बनसु लिरगोन। दा बेखौ जों जन्म होनाय जादों। दा बेवहाय जोङो सानदों एबा जोङो दिनै सिन्था खालामदों दि फैबाय थानाय समावहाय जि दानि थासारि, बे थासारिजों थाबाय थायोब्ला बर' हारिया बेसे गोजान आगान सुरनो हागोन। जोंहा गोबां समायसा बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जानानै थांबाय दि जोंनि मेगनावनो दिनै सान्थि सुक्ति जानायनि उनावहाय बे सानै बर' लाइमोनफ्रा दिनै नंखाय भाबै साजायनानै आसाम पुलिसजों गावथारजाबाय। दा बिदिब्ला दिनै जोंनि गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टआ दि सान्थि सुक्ति खालायनानैब्लाबो जोंनि जिउखौ दिनै बिथांमोना रैखाथि होनो